Hi everyone, welcome to back my YouTube channel. आङो दायो अनलाजों दाउ ओंख्रि संनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं माबायदि सङो। आङो दायो अनखौ देनानै लाग्रोनोसै। थबसि गैया नालाय उवाल गैया नालाय थबसियावनो देबाय आङो। दाउ बेदर, मेवा, बेनिफ्राय पियास, सामब्राम गुफुर, हाइजें, जिरा, गंगार दुन्दिया सब रेडि लाखांजोब्बाय आरोना। बेनिफ्राय दायो एवनोसै, संसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। जाखांफैबाय थायो नोंनिल' महर बोहैयोल' मेगनाव मोदै आंनि नोंखौनो हारसिङै सानबाय बायनानै सोरनि फोरमायबावनो गोसोनि दाहारनि नोंबोदि गैया दिनै सेराव आंनि हाया मानो नोंखौ आं दाबो रेशमै जाना रिंखांफैयो आंनि गोरबोखौ खावना लांबाय नों गोसोखौ फागोला खालामबाय नोंनि महरा सिमां जाना नुजाफैयो थानो हालिया नोंखौ नुवाब्ला दसे समखौनो जिरायनो हाला आंनि गोसोआ बार साफैजोब्बाय। मोजाङै रुयाबा गथा जानो नागिरो जाहांबाय नोंनि महरा सिमां जाना नुजाफैयो थानो हालिया नोंखौ नुवाब्ला दसे समखौनो जिरायनो हाला आंनि गोसोआ सुखुआ जालांबाय
देना होआबा खामो आरो ओंखायनो एरना होनांगौ बिदिब्ला भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ so much